बिथांमोना जाय मेम'रेन्डाम होदों बिथांमोना बोखांनानै लाफिननांगौ आरो जोंनि इयुनखौ बिथांमोना साननांगोन दिनै एक्स एनडिपि हिसाबै जों नोरजियानि समान। नोंथांमोना सिगाङावनो ससे भिडिअ होनायखौ नुखाबाय जानांगौ। बे भिडिअआ माब्लानि जानो हागौ नोंथांमोना मोनथिखाबायबो जानो हागौ। खारन बे आजि सानब्रै सानबासो जाबाय निस्सय नोंथांमोना गासैबो मोनथिखागौ। थ' दिनै बाथ्राया मा जोबथारनायाव होनानै होबावगोन। बिथांमोननि भिडिअखौ बिथांमोननि स्टेटमेन्टआथ' आंनाव गासैबो दंजोबो। मा होनदों नांगौ जायो सम सम मा होनदों मा होनाङा बेफोरावनो माखासे टपिकआ गयो ओंखारो। उइक पइन्टफोरा सार्भिस प्रभाइडारफोरनि उइक पइन्टआ नै बावहाय दंजोबो आरोखि। थ' बाथ्राया बेनो बिथाङा बुंदों नंगौ जों पुलिस आर्मिजों गाव जानानै सोरबा नोरजिया जानानै दं, आथिं आखाइ बेंगुरा जानानै दं। आं बेखौ मानिदों 100 बार। थ' बाथ्राया जाहैबाय दिनै सार्भिस प्रभाइडारनि बाथ्रायाव फैनायावहाय माबोरै एनडिएफबिनि खोथाया हाबसनखो कमेन्ट खालामबावहाय एसे रायजोफ्रा। सार्भिस प्रभाइडारफोरा माखासे खामानि मावदों, NGO हाबदों। दिनै बिथांमोना बुंनांगौमोन बनसु आरो आतसु। बनसुआ दिनै मेम'रेन्डाम होदों आतसुजों लोगोसे जमा जानानै। होखागोन फरायसा आफाद माहारियारि आफाद हिसाबै बैसोर बे दल संगठन हिसाबै बा सोरबायाबाबो होखागोन, साभाबिक बाथ्रा। खारन मानो जोंनि BTCआव बा BTRआव दंफां बोनायनि नामाव सोरबाया फेन्दा गावजाबाय, सोरबाया गावथार जाबाय, सोरबाया बायदि रोखोमनि दंफांनि नामाव बोनो थांनायाव गावथार जादों। इनकुवारि खालामनो थाखाय मोनसे मेम'रेन्डाम सोरबा बनसुल' नङा सोरबा बर'नि फरायसा माहारियारि आफाद आबसुआनो जा सोरबायानो जा होखागोन। बे साभाबिकखा। खारन गोजोन गोरोबथा होननानै बुंदों, जायखौ बुंदों दिनैहाय पिस एकर्ड गोजोन गोरोबथा। बे जायगायाव माब्लाबाबो गुलि बेरनो मोना। बाय मिस्टेक मालाबा थरसेफोरा बेरनो हागौ, बे आलादा बाथ्रा। खिन्थु दिनैहाय सिगाङावनोथ' फेन्दा गावदों। सोर गावदों? सार्भिस प्रभाइडार, NGO। बेफोरखौ जाय गावजाग्रा बेफोरबो खुगानिफ्रायनो गदों। आरो बिनि उनावहाय गोदानै नै क'क्राझार डिस्ट्रिक्टआव खाफालावनो गावदों 0 रेन्जनिफ्रायनो। बेखौ सोर बुंदों? फरायसा आफादनि दैदेनगिरिफ्रानो बुंदों। खारन जागासिनो दङ, होखागोन मेम'रेन्डामखौ होखागोन। थ' दिनैहाय आरो फिननो दिनैहाय आरोबाव दंफां बोनाय। दिनै बावहायबो जों NGOफोरा फेरेंगाजों दाना होजानाय NGOफोरा जों बोआखै होनना बुंबाय थादों। जाय मानसिया दिनैहाय हाजिरा थांगोन नामा मागोन नामा बेफोरबायदि बाथ्रा सोंनाय दिनै सोर बुंदोंमोन दंफां हानायनि खोथाखौ दिनै क्लियार जादों, बुजिदों, ओंखारदों खोथाफ्रा। थ' बेफोरखौ नायोब्ला बयबाबो होखागोन। आरो नैबे स्टेटमेन्टआ जायफ्रा दिनैहाय जाय सेंग्राफ्रा दिनै हाजिरा मावनानै जाग्रा, जाय हादानाव थानानै आबाद मावनानै जाग्रा, बै सुबुंखौ दिनैहाय 5000 होगोन होननानै बुंदोंमोन। बेफोरबो दिनै फोरमान जानो हमदों। होनबा दिनै सोरखौ बुंगोन? दिनै बे दंफांखौ बै जाय हानो थोनहरग्रा बेखौ सिखाव होनगोन ना जाय दंफां हाग्रा बिसोरखौ सिखाव होनगोन? नोंथांमोनानो बिजिरदो बावहाय। नोंथांमोनानो सानसे समाव जिहेतु नोंथाङा आफादनि खोथाखौ बुंदों, एक्स एनडिएफबिनि बाथ्राखौ बुंदों, नोंथाङानो हारि सिबिनो थांदोंमोन बै समाव। हारि सिबिनो थांनायाव दिनै NDFBआबो दिनै दंफांखौ प्रटेक्ट खालामदोंमोन, होबथादोंमोन। जायनि जाहोनाव दिनै सिज फायाराव थानायावहाय दंफां गलाय मोनसे बोयोब्ला 1000 थाखा लानाय जादोंमोन बै समाव। बेखौ नंखाय होनो हाया। हयथ'बा नोंथांमोना कालेक्सन खालामनायाव नोंथांमोनाबो लादों, बोखांदोंबो जानो हागौ। बेफोरबायदि खोथाया दिनै बेफोरो 1000 थाखाखौ मानो थाखाय लानाय जादोंमोन? जाहाथे फैसानि एमाउन्टआ बारा गिदिर जानायखाय बैनि खम जानायनि थाखाय। ओरै NDFBनि सोद्रोमाफ्रा जायफ्रा टेक्सआव थाग्रा बिसोरथ' मिथिया बेसेबां मा जायो। थिग बेफोरबायदि। थ' दिनैहाय बाथ्राया मा? दिनै बुंनांगौ दिनै आफादा डिसबेन्ड जालांबाय, मा जाबाय हेन टेन ना बायदि रोखोम जालांबाय। सोरबाया सार्भिस प्रभाइडार NGO गोदानाव हाबनानै थाबाय। नोंथांमोना दिनै 10,000 बेथन मोनो होननानै बुंदों। मस्ट वेलकाम, बिराद मोजांनि बाथ्रा बेफोरो।
दिनै खिन्थु दिनैहाय बावहाय नोंथांमोना जानांगौमोन सोरजों आदसुजों आरो बनसुजों माखासे बाथ्राखौ बुंनांगौमोन। दिनै NDBनि बाथ्रा सोफादेरनाय लोगो लोगो मा NDBखौ एक्स NDBनि सोद्रोमाफोरखौ सोरबा सासे सानैया मावनो हागौ, खिन्थु गासैबोथ' बेफोरबायदि खामानि मावाखै। दिनै इबुलि जे दिनै एक्स NDBफोरखौ गासैखौबो जे सार्भिस प्रभाइडारनि मानसिफ्रा जे बुंगोन, बे उसित जायाखै, बे मोजां जायाखै। नोंथांमोना NGO थानानै फेरेंगाजों दाना होजानाय फेरेंगानि जानानै बाथ्रायाखौ बुं। फेरेंगाया दिनै मावनो होदोंना होआखै बेफोर खोथाखौ बुं। जुदि मावनो होदोंबा फेरेंगायानो मावनो होथारदोंबा बेफोरखौ क्लियार काट बुंनानै हो। माथो दं बावहायलाय नोंथांमोनखौ जिहेतु नोंथांमोननि जायफ्रा दिनैहाय सार्भिस प्रभाइडार दिनै दंफां गोमाबाय थादों, हा फायना लाबोबाय थादों, बेफोरनि सायावसो इनकुवारि खालामनो थाखाय मेम'रेन्डाम गथायनाय जादों। दिनैहाय NDBनि खोथाखौ बुरखांना होबाथ' जानाय नङाना। जाय हक आं बेफोर बाथ्राखौ बुंबाय थायोबा लावलांगोन, गोलाव जालांगोन, गोलाव सम जागोन। थ' दिनैहाय माखासे बिथिङाव प्रुफ जानानै फैदों। जायखियानो जादोला दिनै पलिटिक्सआव एसेब्लाबो माने बाथ्राफोरखौ फेरेंगा मोना गोबां बाथ्रा बुङो। फेरेंगाया दिनै NGO दाना होनानै एक्स NDBनि जायफोरखौ NGO गोदानाव सोना दोनो हाखराव खोख्लैनो थांनायफोर बायदिसो नुहुरगासिनो दङ। बिथाङा दिनै सोरबा सासे मा होननानै बुङो, सोरबा सासे दिनैहाय पलिटिसियान, सोरबा BPFखौ लानानै बुङो, सोरबा सासेखौ बुङो बिथाङा बिराद गिदिर गिदिर खांख्राइजों लानानै बाथ्रा बुङो। खांख्रायाथ' नोंनो गोग्लैहैगोन लास्टआव थाङै खांख्राया नोंनो गोग्लैहैगोन। एक नाम्बार खांख्राया नोंनो खर' गैयि। खारन बाल्थिङाव दोननाय खांख्राइखौ लानानै नोंथाङा गोबां एगजामपोलाव होयो। बेसे गोथौनिथो नाम्बार बे फेरेंगायालाय। माथो नोंनि समस्थियाव नोंनि एरियायावनो माथो जेबो डेभेलपमेन्टआनो गैया। बिराद डेभेलपमेन्ट जादों, बिराद फैसा जादों होननानै बुङो फेरेंगाया। माबे बिथिङाव जादों? नोंनि माबायावनो डिपार्टमेन्टआवनो दुनियानि इलिगेला जागासिनो दङ। मा होनगोन नों फेरेंगा? मा बुंगोन नों फेरेंगा? बाल्थिङाव थानाय खांख्रायालाय जेबो बुंनो हाया नों। एक नाम्बाराव नोंनो गोग्लैहैगोन बाल्थिङाव दोनजानाय खांख्राइसो नोंबो। जेबो गैया नोंबो। जेबो नों डेभेलपमेन्ट खालामनो हानायनि जेबो गोहोबो गैया। जायनि जाहोनाव दिनै इनडाइरेक्टलि नोङो कयेकथा आं बे समस्थियाव गेलेखालाबो, आं देरहाखालाबो, बेखिनि बाथ्राखौ नों बुंदों। आरो रायजो राजाया नोंखौ मोजाङैनो शिक्षाबो होखागोन एबारावहाय। नों जे रायजो राजाखौ जेरैबायदि शिक्षा होदों, जेरैबायदि नोङो रायजो राजाखौ माने कयेकथा बिथिङाव खस्थ' होदों, बिनि फिथाइखौ नोंथाङाबो मोनगोन। जायनि जाहोनाव नोंजों थाफाग्रा नोंनि सरखारनि नोंनि हान्जाखौ मोजां मोनग्रा मानसिफ्राबो नोंनि गोजान जानो हमदों। एसे जाखागोन। आंबाबो जागोन रनजित, नोंजों थानाय नङा आङो। दाबायदियाव नोंजों जिबनावबो आं थानाय नङा, मिथिबाय। सानै मानसिया बे बाल्थिंनि खांख्राइ, रनजित बसुमतारी, गबिन्द आरो सानै नङा साथाम प्रमद बर'आ, बिथांमोनाबो डेभेलपमेन्टनि बाथ्रा बिराद बुङो। जेबो गैया। प्रमद बर'आ जुदि डेभेलपमेन्टखौ जुदि खालामदोंमोनबा बिक्रम दैमारि बुंनायफोर बायदि 110टा ना 11टा मानो गुबुन हारिनो होखो? मा जाहोनाव होखो? नोंनि बर' लाइमोनफोरा दिनैहाय बे खामानिखौ मोनफा मोनफा मोनोमोनबा बेसेबां मा जागौमोन। एसेब्लाबो इजियै देरनाय, गोरलैयै देरनाय कन्ट्रेक्ट खामानि। नोंथांमोना सानो माबायाव लिगेलाव थांनानै थाबनो देरगोन होनना बुंदों। प्रमद बर'निब्ला बर' जाथिया गाहायाव थाफिननांगौ आरो गोदो जेरैबायदि दङमोन बेफोरबायदिनो थागोन। आरो एगजामपोलाव माखासे बाथ्राखौ बुंगोन। जायफ्रा दिनैहाय स्कुलाव ओंखाम संग्राफोर सानसेयाव 30 थाखा, प्रमद बर'आ खनसे 30 थाखाजों बाजार खालामनानै नाय आरो 1000 थाखाजों मास मोनसे जानोखौ सोलों। प्रमद बर' एक नाम्बाराव बिनि उनाव नोङो डेभेलपमेन्टनि बाथ्राखौ बुंलांबाय थादो। थ' बिदिबा आं गोबां बाथ्रा बुंबाय, गोलावबो जाबाय भिडिअ'आ। बावहाय जुदि आंनि सार्भिस प्रभाइडार जायफ्रा NGO गोदानै रनजित बसुमतारीजों दाना होजानाय, बिथांमोना जुदि नांनाय माखासे बाथ्रा गोसोआव दुखु मोननाय बाथ्रा बुंदोंब्ला क्षमा बा निमाहा बिनाय थाखाबाय। आरो जुदि नोंथांमोना क्षमा होनो गोसो गैयाबा बे नोंसोरनि बाथ्रा। थ' लोगोफोर, आं भिडिअखौ बारा गोलाव खालामनो सानाखै, बावनो दोनथ'बाय। जय बर' हारिनि।
बेखायनो बिथांमोना जाय मेम'रेन्डाम होदों बिथांमोना बोखांनानै लाफिननांगौ आरो जोंनि इयुनखौ बिथांमोना साननांगोन। दिनै एक्स एनडिपि हिसाबै जों नोरजियानि समान जोङो हाजो थाबायनानै सोरबाबा गुलि गावजानानै जों दिनै देहाफ्रा थिग नङा। बिनिखायनो जोंनि बे फिसा खामानि मावना जानायाव बिथांमोना मेगन सायिया मोजां आरोखि। दा आरो बेखौनो खावलायबावगोन जोंनिफ्राय दिनै बिथांमोना दंफां खावदों जोंनि मानसिया होननानैहाय जोंनि मानसियानो हा होयो होननानै हा होनायनि उनाव लायो होननानै बिथांमोना एलिगेसन लाबोदों। बे कमप्लिटलि नंखाय।